खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ न'खर सालायनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सानै बर' सुबुङा बुथारजादों। न'खर सालायनो खामानि नागिरना गुबुन रायजोआव बर' सुबुंफोरा आलाय सिलाय जानाय जाथाया गले गले सोमजिदों। बेबादिनो फिन मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथावना जाथाया सोमजिदों। केरेलायाव सानै बर' सुबुंनि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आदर्श बर' गामिनि महन्त स्वर्गियारि आरो बिथांजों थाफाग्रा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं थिखजुरि गामिनि दिपांकर बसुमतारीखौ बुथारदों। सन्देह खालामनाय बादिब्ला गावनि थाफाग्रा लोगोफोरानो बिसोर सानैनि जिउ फोजोबदों। दासिम बे जाथायनि सायाव आबुं बाथ्राखौ रोखा मिथिनो मोननाय जायाखै। गवालपारा जिल्ला सुतारपारानि थागिबि सादत आलीनि बाखनायथाव हाबा। सादत आलीया सासे आजिरा मोननाय फोरोंगिरि। आजिरा मोननाय समनिफ्रायनो गोबां समाजारि आफाद फसंथानफोरनि जानानै खामानि मावबोदों सादत आलीया। ओनसोलनि गोबां मन्दिर, मस्जिद, माद्रासा बायदि गोबां गोथार फसंथानफोरनि जौगानायनि मुङाव राङारि अनसुंथाइ होनायनि थाखाय बिथाङा बयजोंबो सिनायथि जायो। बे बाराव बिथाङा बर'फोरनि बाथौ मन्दिर न' लुनायनि थाखायबो आवगायबोदों। गवालपारा जिल्ला दुधनय थानानि सिङाव थानाय नबग्राम गामिनि बर' समाजनि सुबुंफोरनि बाथौ मन्दिरनि न'खौ लुनायनि थाखाय सादत आलीया 3 निफ्राय 4 लाख रां खरसा खालामनानै लुनो गोनां बे पाक्का न'नि गासिबो लुनाय खामानिखौ सादत आलीया बानस'गोन होननानै फोरमायो। गेलेमु बिथिङाव फिन 3 बर'नि फिसाफोरा हारियाव गोग्गानाय लाबोदों। पान्जाबाव जानाय 2थि नेशनेल अल मार्शियेल आर्ट चेम्पियनशिपनि 52 केजि केटेगरिनि साब जुनियर गार्ल्सआव जमुना स्वर्गियारिया सनानि मेडेल देरहादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि बियाब साग्लिजार गामिनि अजित स्वर्गियारिनि फिसाजो जमुना स्वर्गियारिया बे खेबाव सनानि मेडेल लाबोनो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। लोगोसे साग्लिजार ओनसोलनिनो 14 बोसोर बैसो सिंनि 44 केजि केटेगरियाव साब जुनियर बयसआव आसमान दैमारियाबो सनानि मेडेल देरहानो हादों। आरो उदालगुरि जिल्ला रौता कपाटिनि सारदा बर'आबो सनानि मेडेल लाबोना ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। अमिय नार्जारिया बावैसो गर्जन मोसाहारिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। गर्जन मोसाहारिया अमिय नार्जारिया कंग्रेसनिफ्राय होखारजानाय गथ'। गावनि आखलनि थाखायनो होखारजादों बिथाङा। आं बनसुनि एडभाइजार नङा आरो जुदि गर्जना बनसुनि एडभाइजार होनोब्ला एबसुनिबो एडभाइजार गर्जना। रन्जन दैमारिखौ गोसो जानानै जेलाव दोनदों। बे एकर्डजोंनो बख'नो हायो। UPPLआ बख'नो हायो बिथांखौ। रन्जन दैमारिखौ बख'नो हायैनि जेबो कारन गैया। बिथांमोना बिथांखौ गिदों। जुदि बिथांखौ बख'योब्ला बर' रायजो राजाया UPPLखौ नागारगोन, UPPL नेतृत्वखौ नागारगोन, एबसुनि नेतृत्वखौ नागारगोन आरो माखासे बर' लिडारफोरनि गोजौआव बिथाङा थांगोन। बेखौनो गिनानै UPPLल' नङा बर'निफ्राय सिगांनि आगुनि नेताफोराबो रन्जन दैमारिखौ गोसो जाना बख'वाखै होनना गर्जन मोसाहारि बिथाङा गोख्रों बुंथियो। मोनसे गोजोनथाव रादाब। सासे बर'नि फिसाया टेलेन्ट हान्टनि फाइनालाव जायगा मोननो हाबाय। गवालपारा जिल्लानि लक्षिपुर आन्सलिकनि सिङाव थानाय जयरामकुसि गामिनि बिफा जगजित बर' आरो बिमा आकुनि बर'नि फिसाजो थरायना मौसुमि बर'आ प्रतिदिन टाइमजों खुंजानाय ट्रेन्स टेलेन्ट हान्ट सिजन 2 नि फाइनालाव जायगा मोननो हादों। बे श'खौ देरहानो थाखाय मौसुमि बर'नो रायजो राजानि भट नांगौ जादों। मौसुमि बर'खौ देरहाहोनो थाखाय 57575 नाम्बाराव ट्रेन्स TH-01 लिरना मेसेज हरनानै भट हरनो हागोन। बे भटिं लाइना एबा भटखौ 10 नभेम्बरसिम हरनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।